गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'आव दिनै गासै महकुमानि सोरखारि बिबानगिरिफोरजों सावरायमेल खुंनाय जादों। फैगौ 15 आगस्टआव उदांस्रि सानखौ खुंफुंनो थाखाय दानिफ्रायनो थाम-थिम जादों गसाइगाव महकुमा खुंथाया। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो सोरखारि महरै गाजा-गोमजायै खुंफुंनो थिरांथा लायो गसाइगाव महकुमा खुंथाया। सोर आरो बबे बिफाना माबादियै गाव गावनि मावनो गोनां बिबान दं, बेनि फारसे गुवारै सावरायनाय जायो। आरो गासैबो बिफानानो जेन साखाफारा जानानै फैगौ उदांस्रि सानखौ फालिनो हायो, बेनि थाखाय बिथोन होनाय जादों। सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो गसाइगाव महकुमा बेंगिरि आरमियुब सइकिया, बिसायख'थि बिबानगिरि आहमेदुल्ला ठाकुरिया आरो मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा बिथांजों लोगोसे गोबां सोरखारि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो।